Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channel बयखौबो बरायनाय थाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो जोबजासिम। जि थुदोलै आयु। इउटासखौ दे जोङो गासिबो थांनो नागिरदों। गुफुर नुलायबावो माबा ब्राइटनेस होबा ब्राइटनेसआबो नायलाय दसेनो गैया जायो दे नाय दे दसेनो गैया जालायो आलासि जानो नागिरदों हाबाय ना हाबाय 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 Hai ini sudah video furainya. Zada. Masih pulang kok. मैथा जानो नागिरदों नै जुखामबो जादों जुखामबो जागासिनो रुनाय मिथिं आब'आ नाथुर सायदों जों मैथा सायना लानोसै आरो नाथुरजों जानो लांफादो लोगोफोर नै आंना मोनानोरे खथ' साफा नुदों नै जागासिनो होनदो नै मैथा जानोसै जोङो दायो बेयाव थाव होआ माबा होआ मा होनोमोनलाय सामब्राम माबा आयु हालदै नै माखौ एवग्रोनो नागिरदो आयु दै दोङो नै दैखौ सरासै नोङो नोङो नानि बाथोन देनायखौ एवना लाग्रोबानो जायो होबानो कालारा फुखांखायो आसुरितसो संग्रा बायदेवा होनदो साइज नुलायबावदोसोलै केमेरायाव साइज नुलायबावोसो लाइट नांबासो मोजां नुयो मोखाङाव सिरियास माबा नायदो नै मोनबाय दा नै फ्राय एवबाय नै मोनबाय जारुरु होनदो जाखरखर लुगैलायसिगोन आरोखि होनदो इसलाय मा एवनो नागिरदो मा एवनो नागिरदो बेयाव मा एवनो नागिरदो ए ना बाथोन बिदि ना बाथोन एवहरलायसिगोन दालि मोनबाय आरो भिन्दि फ्राय दङ मैथा होबाय नै बिदिनो होदो टेस्टि जासिगोन आरो गोथाव जानोसै जों दायो दंथ'यो तेजपुराव बेरायनायानो बेरायनाय सानफ्रोमबो माबायदि बोरैबा गोजानाव थाबा बिदि नुयो
खाथियाव थाबालाय गुफुर नुयो आंखौ बानाय गोसोमखौ गुफुर नुलालायदो खाथियावखाय उन्दुबाय जा लोगोफोर सिरि सिरि मिनिया साइज नुनाय माबा बोरैबा नुदों होनबाय थायो मोसानायखौनो दुलुद दालाद होननायखौनो होनदो जाखांबाय आरोना जोङो ओमफ्राय जाखांनानै दायो उन्दुनोसै आरो नोंसोरबो उन्दुदो ओमफ्राय दायो एमपिया जोबना होबाय आरो जोंनिया माबाबो बिया स्टेटासाव होना होबायनो एमबि नांगौ जादोंमोन होननानै दा सोरबा साननैसो नाहरबायनो ओमफ्राय मिथिबावा सोरसो बिदिसो जानांगौलाय अनग्रा आंहा बुंनोसो नागिरनाय अननाय होबा अननाय मोनोनो होननानै मबाइलानो खुगासेयावनो गोलैना होदो बन्द'बो जाबाय ओमफ्राय खुगायानो जि गुवारथार आंनिया ना बारलिनि बायदि 12 फुट गुवारनिसो ना बारलि चाइना पुटिनि जानांगौमोन आरो ओरैहाय सायनापुथिना मालाय फिसा ना फिथिख्रिनिया फिसाबावसो ना बारलिना जि गुवारखा नालाय आयौ 12 फुट गोलाव जियानो जा उन्दुनोसै गाबोन लोगो मोनफिनगोन गाबोन जों ट्रेनाव गाखोलायसिगोन आरोना बे ट्रेननिखौ देखायासै गुड नाइट बाय बाय गाबोन मर्निंआव लोगो मोनगोन